बुट मारनाय महाराजनो सिनि नालेसै आगे जों कासा गोसोम खोरमो मेला खाय कासा मिसिलि फायदि महाराज फायनाय महाराज नेने ला फायलायदि ए जोंनि बंकुल रखायनाय दो बतानाय सिनि बागै एसे जत किसुना नखाय फाय फालहा सिनि बागै याकारहा जों बनो मानायलायनाय प्ले बिनिबाय आनारस सिनेमा बरखलाय जों बनो सिबा माने जों आगे सेक्रा खामथुरावबो बुरलायजा याखाराव बुरलायजा वाद्राव बुरलायजा बुरलायानो Paling suka. No. Dongga tuannya nama. Nanti bisa ini anak mak kadar kita sini tak lain bagai budaranya lah sini saro tak lain जों आनारस वारखौ बुरो माने जों बुबागाराना लगेरो जों बुबागारानि बिनि हानि बासायारि बासों जों जतबो न जों बुबागाराना जेलासे सोंनायनिबा जों थ कासा कसम करबो जों जतनो सुजुरलायजाक जों थाखाय हा सिने महाराजानो इ आनारस वारखौ बुरलै जों थाखाय हा जों टंका जों लिमा टंगाना जों नायदिने दा हामबायलाय जों आरो माने लेग्रुनाय हा Taklay ha, moras na logir lang dah. Sini. Hamzah nane bubagarana. Anak semua kerja buru lainnya. Udah hakok lah. Anak sama. Ini deh. Tadi plan mau buat apa? Muslino. Roy lardi treniro. Ano arwah di soka juga. Ayah gay. Ma gay. Bubagara long live. Long live, long live. Bubagara long live. Long live, long live. Tipramuta long live. Long live, long live. Bubagara long live. Long live, long live. ¿Cómo le tiene pa? Mm-hmm.